Departmental Museum नो मा दं देखायनि आङो नै बा फार्स्टआवनो नै आसान बिसोरनि हारसाफोरनि आसामिसफोरनि गानग्रा बे जाबाय सोरखि नै जि थनग्रा ओमफ्राय नै फल'ना जोबग्रा ओमफ्राय नै सेन ओमफ्राय बिदिनो सान्द्रि बा हासिब दङ हा गोलैबायसो नै जेखाइ बेबो फल'ना जोबग्रा ओमफ्राय नै फुल बायदि बायदि दं आरोना नै नांगोलबो दं नै नांगोल जुंगाल ओमफ्राय नै थिं सोरखिबो दङ दालाबो दं नै ओमफ्राय नै रंगर ना कारेंगर होनो जा मोजां बानायनाय दंफांनि जा मोजां बानायदोंथ' बायदिसो ओमफ्राय नैथिंजाय दङ बा जि मोजां बानायदों नै फट' साफायनाय दं नै ओमफ्राय नैथिंजाय खबाइ बायदि बायदि दं नै बिथिंबो दंबायो नै डिपार्टमेन्ट मिउजियाम जा मोजां नुबाय आं खिन्थु बिराद मोजां बानायदों आरोना ओमफ्राय नैबे दंफांनि बानायनाय बे सायावबो दं नै